खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 अक्ट'बर 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायफिन लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन बयजोंबो अनसायजागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अनलायनाय फैगोन खुसिनि दैमु बोहैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि बोर मोनगोन सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा देहाया दिनै मोजां थानाय नङा सिगांनि बबेबा जाथायफोरखौ गोसोखांनानै गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन जायखि खामानि मावा मानो आद्रा थागोन सोरबाया मेगन साखोमागोन सांग्रां जानाया गाहाम सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो गोसोनि साननायफोरा जाफुंगोन न'खराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां आय बांगोन नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन सोरबा मुंदांखा सुबुंजों हरखाबै लोगो मोनलायगोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोरनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जागोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नङा मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा गोग्गो गियाननि आंखाल जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां नङा गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हानाय नङा लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो
देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बबेबा मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा नांलाय खमलाय जानानै गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। न'खराव गावजों गाव एना एनि जानो हागौ। बिदा फंबायनि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव बानाय मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन। गोसोनि साननायफोरा गोरोबलायनाय नङा। बिदा फंबायनि हेफाजाब मोननाय नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांगोन। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन। रांखावरियाव मोजां नङा। फालांगियाव खहा जागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोआव जिंगा बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुनजों रायखोमा जागोन। गोसोनि साननायफोरा आद्रा जागोन। जिंगाया बांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।